लोगोफोर आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय ओमफ्राय दायो आं दंफैखायो बखलिया दालाङाव लोगोफोर बेखौ मा जायगा होनो आं मिथिया ओमफ्राय दायो आं खाथियाव थांदोंमोन आरोना बिस्थिबार खालिनो ओमफ्राय भिडिअ ब्लग बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै बानायनो सानबाय आरो फैनानै नायलांखानो सानबाय आरोना ओरैबायदि मोजांखा नुबायना लोगोफोर आंनि बिथिंजाय खिथुमोनथिं मा दङ ओरैबायदि समायना बिबार ओरैबायदि मोजां गोसोफोरखौ ओरैबायदि मोजां मोनखायो भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंसिनिसिम आङो निमाहा बिखायो लोगोफोर माबाफोर बुंफ्लांदोंबा आरोना ओरैनोबा थंगाल बानायखो नालाय ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामना लोगोफोर जोबजासिम ओरैबायदि मोजां ओरैबायदि बिउटिफुल ओरैबायदि गुवारखा आरो दैमायाबो आरोना ओमफ्राय दा ना हमगासिनो दं खोमा ओमफ्राय नोंसिनो आं बेखौनो एसे शेयार खालामलांसै दिनैनि भिडिअ गोदान भिडिअ लोगोफोर बाराबोथ' बुंनो रोंखाया आरो रायज्लायनोबो रोंखाया नालाय नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो बारा गोबाव रायज्लायबाय थाजाया ओमफ्राय बावदोंसो आं बावदों आसा खालामो बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दासान्दि जेबोथ' जाथ'वाखै मानसिनि जिउ दानो दं दानो गैया नालाय बेनिखायनो सम थानांगौ बेरायखानांगौ आरो टाइमबो मोनाना फैबाय थानो बेनिखायनो टाइम लानानै फैब्रबनाय जाबाय आरो बिस्थिबार खालिनो फैदोंमोन मैयाथ' प्रेक्टिस टाइम दंमोन ओमफ्राय गाबोन दिनैथ' देवबार ना गाबोन दं ओमफ्राय बाजारावबो दा एसे हाबलांसै होनबाबो आं बेखौल' देखायनोसै आरोना नोंसोरनो बांद्राय गोलाव जाबाथाय नायबाय नालाय भिडिअखौ आं देखायगासिनो दं लोगोफोर नायलांबाय थादो ओरैबायदि बिउटिफुल आं बे जायगायावनो फैनो बिराद गोसो जायो ओमफ्राय खुनु टाइम मोना नालाय आं बिथिं थांनायखौबो आं ब्लग लायासै आरोना ओमफ्राय दा फैनानै एसे ब्लग लालांसै नै नांगौसो थांफैदों ओमफ्राय आंना सुखेया जों बेलेगावसो थानाय जादों आरोना बे गावनि आबैनाव थाहैदों ओमफ्राय जोंनाथ' फेमिलि दंमोन होनबाबो फेमिलिफोराव हाबजोबनो मोनासै आरो माखासेनाव आब'मोनाव थांबाय आनैमोनाव थांबाय ओमफ्राय आरो माखासे फेमिलिफोर दंमोन ओमफ्राय थांनाय जायासै आरो ओमफ्राय उनाव फैफिननोसै आरोना ओमफ्राय बेखौ आं एसे देखायनोसै नोंसोरनो बिथिं मेन सर'खा लोगोफोर लामाया मोननैमोन ओमफ्राय बै साइडथिं मोनसे दंमोन खोमा ओमफ्राय बिजा लामाया बारा मोजां नङा ओमफ्राय नै जानो फैयो आरोना गारि गिदिर खारनो हायो ओमफ्राय थाथ'लायनांगौ आरो थाथ'लायनानै थांलायलायनांगौ माने फिसासो नालाय बिथिंजा दालाङा नै ना हमदों मालाय आंखौ केमेरा माबा जोंदों अरजों माबा जोंदों नै गाखोग्राया जि गोजौ आयु जा गाखोनो हाया जों बै साइडथिंसो फैदों बै बिथिं थांनो गोसोखाय डाङर मा एसे बुरजा मोनदों ना गोसोआव गाखोनो हाया नोङो बासुर लाबोना थांना मोनदों मालाबा ना आं साननो रोंखाया मोजां खोनादों माबा मोदायारि गारलाबायनाय दंना बेहाय मोनोरा केमायाव सोदोंमोनलाय दहाय नै बै गोथाङाव जि सेरबाय नामा नै बुरबाव गोथां होनबाय बे गोथां नङा माथो बे गोथां जाया नामा बियो कालारनि गोथां नामा ग्रिन कालार जाया नामा बे नै जि लेथ्रा गारखायो साफा खालामनाय जायो आबहावायानो गुबुंले जाजोब्बाय बे दुगैथाय नै जौ लेथ्रा ओमफ्राय नैबे भगबान घाराव बै आफाङाव दुगैना दङ
ओमफ्राय बिजाबो दुगैदोंमोन थांबाय गोरलायलायबाय आं आरो दावखोलांलायदो खोनासुखे बांद्राय गोबाव थालिया ओमफ्राय न'आव थांसै नालाय मबाइल आंनासो थाबथा थुबथा जादों मिथिला आं भिडिअखौ माबायदि नुगोनथाय ओमफ्राय बेहाय ससे भिडिअ लानानै लांसै दालाङाव साइजखौ नै बिजाब जि गुवारखा ओमफ्राय मा दंथाय बेहाय मबाइलखौ गोलैजानो गिदां नै दालाङा लोगोफोरजों दखान दं एसे बारनानै दालां बारनानै दखान मोनो ओमफ्राय मेंबाय दालाङाव जि फिसा गारि बिंहरथार गिनानै माबा भिडिअखौनो लायासै आं आहायफोर दालां गोलाव गोलाव गायना सिखे मुला जोङो बेहाय एसे नै बेहाय बिबार दं बिराद लौखां बेहाय एसे भिडिअ बानायलांनो र' ना सिखे मेथाइ जानो लुगैदोंमोन ओमफ्राय दै थान्दा लोंनो लुगैदोंमोन दखान गैया बन्दसो फ्रिज गैया खोमा बे दं खोमा र' थान्दा फानि गैयाहाय बे लोंनोसै आं बै बिबाराव फट' लानि समायनाखा लामायाबो बिजाबो थाङो ओमफ्राय नै बिजाबो थाङो बिथिं थांबा बेलगुरि जा गामि मोनहैयो आरोना ओमफ्राय नै बिजाबो थांजायो आरो नै बिजाब लामा दं ओमफ्राय दा जों नै जा थांगोन आरोना बेहाय दखान दं नै सेन्टार ओरैबायदि बरियानो बिबारा ओमफ्राय साइजखौ आं बेग देखायनो लोगोफोर नोंसिनो नै बेखौनो देखायखादों अबेसो साइजखौ मोनखाया आं बिबारखौ नै दंफाङा गेरेमसाथार आरोना बेबायदि मोजां बरिया नै बिजाबो थाङो बिजाब मा गामि आं मिथिया बाराथ' फैनाय जाया नालाय नै बिजाबो दङ ओमफ्राय दायो जों नै बिजाब थांगोन थांसै मबाइला दायो जों बुहुद फट' साफायबाय ओमफ्राय बुहुद माने हेपि मोनदों आरोना गोसोखौ फैनो मोननानै गोबावनि उनाव खेबसे फैनो मोन नालाय ओमफ्राय जों नै बिजा थांसिगोन आरो फैनाय नायजोबखानोसै न' दसे मोननाय नालाय हाग्राबारि नै गिनाङा लोगोफोर मानसिफोर थाबाय थाखायो नालाय बेनिखायनो आरोना सानदोंमोन आं मबाइलानो जाला ब्लग भिडिअ बानायनोसै आं अन्थाइ गोजाजोब ओरै थ' थांसै ना गोखै पटल गोखै ओरैबायदि मोजां नै थान्दा दंफां लाइफां दे र' नालाय बे जरा जि मोजांखा दंफां बारिनो जों गारि गाखोबाय थायासै ओमफ्राय बे लामाया 1 किल'मिटार जानाय नङा 1 किल'मिटारबो जाया आरोना आधा जागोन ओमफ्राय जों थाबायलांबाय गारि गाखोबाय थायाहाय फैसा गारबाय थाया दा जों बेखौनो मेथाइ जासिगोन आरो मेंबाय गोसोम गोफा जाबाय पानिफुरि जाया ओंखाम उखैनायाव बबे पानिफुरि जालाबायनो जाबा जाजागोन आं जाया ओमफ्राय नोंसोर जा र' दा बखलायाबा बेखौ मेंबाय साबायनोसै आं थाबायो बखलिया मोनफैबाय नै दायो बखलिया ओंखाम उखैदोंमोनहाय माबा मोनसे जागौमोन बखलिया अन्थाइ स्टेन्ड दखान मालिकआ अबाव थांखोथाय दखान मालिकआ बावसो बखलिया मोनफैबाय लोगो बखलिया ओमफ्राय दायो न'आव थांसै लांहिनि गारि हमसै आरो टेम्पुजों थांगोन बासजों थाङा बास गाखोबाथाय गैखाला जाखाला बिथिं दिफु थाङो ओमफ्राय बिथिं लांहि थाङो जोंहा दा लांहिनि गारि हमगोन आरोना ओमफ्राय फै जा एसे बेरायनोसै बखलिया टाउनाव ओमफ्राय हटेलाबो बेल' खोमा बिदि मोजां गस्ला मोनो बेला साइसल'सो दखानफोरा लोगोफोरथाय फट' जाबाय आरोना हटेलाव बे गोथावखा ओमफ्राय गाइखेर माबायदि मोनदों नों ओंखाम जाखांलायबाय ओंखारलायबाय दायो लांहिनि गारि हमसै आरो